हेल' लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय आरो बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय। आरो दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय अमा बेदरजों आरो टमेट'जों ओंख्रि संगोन जोङो। स' नोंथांमोना दा नायलांबाय थाबानो जाबाय। आरो जायफ्रा भिडिअ'खौ गोदानै नायदों बा गोदानै फैदों आंनि चेनेलाव, बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना होदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुना होदो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ आपल'ड होनाया नोंथांनिसिम सौहैग्रोयो। स' नायलांबाय थादो नोंथांमोनहा। दा नै जों सामब्राम पियाजखौ हानानै लाबाय आरो बानलु, सामब्राम गुफुर, मस्ला, गरम मस्लाफोरखौ देनानै लाबायानो। संख्रि दं खाथियाव आरो सामब्राम गुफुर होगोन। स' जों मस्लाफोरखौ देनानै लाबाय। दानिया जोङो थाव गुदुङाव सामब्राम पियाज आरो बानलु देनाय मस्लाफोरखौ जों सारायाव हरबाय। अरजों संब्ला बिदिनो पलिउसन बारा जायोना, ओंखायनो जों इलेक्ट्रिक हिटाराव बाहायबाय आरो कारेन्टनि। दा बेयावनो संगोन जोङो। नै अमा बेदरा मेजेम दं, मोदोमबो दं गुफुरनो। स' नायलांबाय थादो नोंथांमोनहा भिडिअ'खौ। आं केमेरामेनसो जादों दे। नै हालदै होबाय। मारै सङो जिखुनु आं भिडिअ' लादों। संग्रा अपारेटरा आलादा। दा दसेनि उनाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन। नायलांबाय थाबानो जाबाय जिखुनु। आरो संनायनि गेजेराव माबाफोर होनो बावदों बा माबा मोनसे थालांदों, गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोनहा कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। दुइ हाजार हिट होबाय हनै। बेदरखौ नै होबायानो नै सारायाव। स' साइज नुहांबायानो माथो, जाथाव नुलायदों माथो। उफाय गैया, बिदिनो माब्लाबा गोसो जाब्ला बाजाराव लायनानै संनानै जानो गोनां जायो। नै संग्रा अपारेटरा जोंना बेनो, उदां नार्जारि। बिथाङानो संदों बेदर ओंख्रिखौ। नै जोंना सासे फंबायाबो, बियादैसो, फंबाय नङा, एल'एन बसुमतारी, बिथाङा बिलाहिखौ हाबाय। बिलाहि माने टमेट'बो होनो आरो टमेट'खौनो बिलाहि होनो, टमेट'खौनो बिलाहि होनो, बिलाहिखौनो टमेट' होनो। बिथाङा हाखांबाय बिलाहिखौ। स' दुन्दिया सायगासिनो नै बियो। माबा खानायदों थानो हागौ, लेथ्रा बा बिनि रोदा हा थानो हागौ, बेखौ सुनानै सायदोंमोन। दा नै खोबथ'नानै दङ। नै दा जों बिलाहिखौ होबायानो। बिलाहिया गोमोन गोमोन गोजा, वाव बेसे जाथाव नुदों। होबायानो बिलाहिखौ संग्रा अपारेटरा। दा दसेनि उनाव मोनसिगोन। आंथ' उखैबायानो, जानो लुगैबाय आं, माला मोनजायो सानगासिनो आरोना। ओंखामबो उखैबाय। खामानि दामानि गैयाबा ओंखामखौ थाब उखैनाय मोनो। स' दसेनि उनाव मोनसिगोन र', मोनजासिगोनानो। दै होआखै नै, दैयानो ओंखारदों माथो। अराव संनायबा मोजां जागौमोन आरो, दा अर बाहायनो होआ जोंखौ। नै इलेक्ट्रिक हिटाराव बाहायबाय जोङो। दसे खोबनानै दोननि आरो। माला मोनखो, आं भिडिअ'खौनो लास्लाबनो मोनबावासै। आधा घन्टा बारबाय, 45 मिनिटआनो जादों खोमा। कारेन्ट हिटार ना, बे दुंबाय थानाय अरनि बायदि आरो गोमोरनाय, बेना हिट जाबाय थानाय ना, दसे
आधा घन्टाफोरजोंनो फोमोननो हायो आरो मोजां मोनो बेयाव। स' भिडिअखौ नायनाय बेदर ओंख्रिया एसेयावनो मोनबाय, भिडिअआबो जोब्बाय। नायनायनि थाखाय गोजोन्थों बयखौबो। थेंक्स फर वाचिं।